संग्राया नै बेनो नोंथांमोननो नारजि ओंख्रि संनायनि फर्मुलाखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो भिडिअ लानानै फैलायबाय। दायो लोगोफोर नारजिखौ सोमबाय नै बेखौ माने दहाय फुङाव सोमनाय जादों। ओमफ्राय दा सोमनानै गोरलैसोमोन बियो, बारा गोबाव जायाखै माने फोराननाया बिराद मोजाङै रुइबायबो आरो रुइबाय नै बिदि जाबाय। बेखौ सोमनानै दोनबाय आरोना, ओमफ्राय बेखौ सोमखांनानै दाहाय संगोन, नोंथांमोननो खोन्थालांगोन आं, नायलांबाय था। माने बेखौ दिनै अमाजों संगोन, नारजि अमा होनबाथाय बर'नि ओंख्रि होननानै बयबो मिथिगौ नङा होमबा। सुबाय बेखौ नारजिजों अमा जाय नारजिखौ नै सुबाय, सेबनांगौ बिदि सेबनांगौ नै बिदि फुख'नांगौ आरोना, नै रोङाखैबा सोलोंनानै ला। माने बेबायदि फुख'नांगौ, बे मैला माने खारो जाहाथे बिदि नै सुबाय, गोखायाबो एसे खारो। ओमफ्राय बिराद मैला, बे मैला जोबनो गोसोमा मैला जोबबाय। माने खेबथाम खेबब्रैसो सुनांगौ आरो बयबो ओंखारोबा नै बिदि सुनानै दोनबाय। नै बिदि फुख' अमा बेदर सुबाय, बेखौ नारजिजों अमाजों संगोन। नै अमा बेदरखौ एवगोन नागिरबाय, नै थाव होबाय, सामब्राम, ओमफ्राय नै बे अमा बेदर माने अमा बेदरखौ एवफ्रामनानै दोनग्रोसै आरोना। बेफोर नायलांबाय था भिडिअखौ। होबाय लास्ट आरो बियो होबाय रन्दै बियो। बे गुफुरा मा जिनिस होनना बुङोबा बे रन्दै दे। नारजिया होबाय, नै नारजिखौ होसनबाय, एरलाला ओमफ्राय बेनिफ्राय नायलांबाय था, नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आं। बेहाय माने नारजि संबाय, रन्दै होनानै होबाय आरोखि। ओमफ्राय बावथ' जेबो होथ'वाखै, दा थावबो संख्रिबो बानलुबो होनाय जाथ'वाखै, बेदराव होखाजोब्बाय। बेदराव माने दहाय एवनानै होखाबाय बेदरखौ, ओमफ्राय दा नै नैबे रन्दै दे। आरो माने रन्दैबाबो बे फार्स्ट सुनाय रन्दैखौ दोननो नाङा, फार्स्ट सुनाय रन्दैखौ गारनानै सेकेन्डनिखौसो होनांगौ। माने फार्स्ट सुनाया मैला रन्दैयानोसै, बेखायनो नायलांबाय था नारजि ओंख्रि संनायखौ। खारदैया बेलाय, खारदै होनोसै नै बेबायदि खारदै। सदा होनानै जायो सोरबा, खिन्थु सदाखौ होनाङा दे, सदाया बिराद गाज्रि मानसिनि देहानि थाखाय। खारदैयासो बरिया। खारदै होबाय नै, दा खारदै होबाय नै। नारजि ओंख्रि संनायनि फर्मुलाया नायनानै लाखा, जायफ्रा रोङा नोंथांमोन रोंनानै लाखा। माने दानि बर' हिन्जावफोरा माने नारजि ओंख्रि संनो रोंलानो होमबा। बेफोरथ' बर'नि मेन नारजि आरो अमा, अनला एम्फौ, मैथा ना होमबा, अनला मेवाइ, बेफोर गासिबो बर'नि ओंख्रिफोर आरो। अनला दाउ, सबाय दाउ, आलु दाउ, बेफोर आरो होमबा। नायलांबाय था लोगोफोर, बेखौ दा खारदै होबाय, बेनि उनाव बेखौ एरग्लिगोन। एसे मोजांसिन जाबाय। खेबनै खेबथामसो एरग्लिनांगौ, ओमफ्राय माने संहाब संनानै माने बिदि एरनांगौ आरो मिथिबाय। बे खारदैया फार्स्ट टाइम होबाय, खारदैखौथ' नोंसोर नुबाय। ओमफ्राय बिदिनो खेबसे एरदोलाय, ओमफ्राय खोबहाबनानै दोनदोलाय, ओमफ्राय एरदोलाय, बिदि खेबथामसो खालामनाङो आरो। दा गेब्लेबाय नै, सेकेन्ड बाराव गेब्लेबाय नै, सेकेन्ड बाराव बिराद मोजां गेब्लेबाय ओंख्रिया। नायलांबाय था, बेनो लास्ट खेबथाम जाबाय। बे नारजि ओंख्रिखौ एरग्लिनाया खेबथाम जाबाय, माने खोबहाब आरो बांद्राय गोबाव नङा, बिदिनो 2-3 मिनिटसो खोबहाबदोलाय, ओमफ्राय एग्लिदोलाय, बेबायदि आरोखि। बिराद मोजां गेब्लेबाय नै, नायदो बिराद मोजां गेब्लेबाय जाबाय आरोना, बिराद मोजां गेब्लेबाय। नायलांबाय थादो, एबार मा होलांगोन नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। बेदर होनोसै, होबाय अमा लोगो आलादा मडेलनि जाबाय नै ओंख्रिया, नायदो आलादा मडेलनि जाबाय। एबार गोदौ होनोसै, बेखौ जाजोब्बाय। अमायावनो दहाय होजोबखाबाय, संख्रि बानलु मस्ला मस्लि गासैबो बेदरावनो होजोब्बाय। दा नैबे नारजियावल' एवथ्रमनानै जब्ब' होनाय जाबाय। एबार बेखौ दोननानै नोंथांमोननो जानायखौबो आं देखायगोन। जानोसै नै लोगोफोर, होबाय नै बेदर,
먹는 거 우리 커피 들고 가라고 하지 않습니까? 맞지. Lại nazi oंख्रि संनानै मेंबायना फुरा मेंबाय लटाव लायबाय साग्लिनांगौ खस्थ' दानि हिनजावफोर संनो खस्थ' मोनो सालाफोरा आयना रामसोय नि देलायस्रि देलायस्रि yo आयना सानदों लायबाय neng kenangan Solo kok Mas Solo kenangan nelayan fiskal बोराय सानजोंनिखौ नामा dan